खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव आं दंफैयो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां जि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बानजायनाय खुंगा गुथि आरो 3 बोसोरारि जथुमा बे जाहैबाय जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआवनो थानाय नाम्बर बियावनो जागोन बियो तो आं बे समाव दंफैयो बेयाव माखासे जोंनि पेन्डेलफोर बानायनाय सोलिगासिनो दं हाबाफारि लोगोसे जा आलासि थाग्रा बानायनाय सोलिगासिनो दङ ओरैजा जोंहा आरो माखासे गथ'फ्राबो दंसै आरोखि रेडि जानानै जों मोसानो फोरोंफिननो नागिरबाय दिनैनिफ्राय लानाय जादों गोबावसैमोन जों बेलेग जायगायाव लानाया थाइगिरगुरि बिनियाव लाबाय थादोंमोन जोङो दिनैथ' जोङो मेन जायगायावनो फैबाय एजा नायनो हागोन आंनि बेकग्राउन्ड बेकथिं दं लकेसनफ्रा नोंथांमोना नायलांबाय थादो माखासे फैगासिनो दं गथ'फ्रा थ' दिनै जोङो पारफेक्ट खालामनो नाजानोसै दिनैनिफ्राय समा गैला मानो होनब्ला गुथि 3 बोसोरारि जथुमा गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव खुंनो गोनां जोंनि बे दाननिनो मार्चनि 19 आरो 20 खालाराव जागोन आरोखि 2025 थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मानगोनां जोंनि गासिबो दावगा हारिमु आफादनि दिथागिरि बिमा बिफा नोंथांमोना बयबो नुखाबाय जोंनि दावगा हारिमु आफादनिफ्राय सानै गथ'आ गेटआव थानो थाखाय जायगा मोनबाय नोंथांमोना साबायखर बावदो आरो भिडिअखौ नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट लिरदो आरोखि फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननि गासैबो साननायफ्रा जाफुंगोन थ' दिनै नैबे गुथि आरो 3थि बोसोरारि जथुमायाव दिनै सानैया बाहागो मोनग्रोबाय इयुनावबो जों बेबायदिनो लाबोबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि गोदान चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों।